भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। भारत उदांस्रि जायफोर दैदेनगिरि बिथांमोनहा नाजादोंमोन भारतनिनो महामानव एबा हारिनि बिफा महात्मा गांधी मोहनदास करमचांद गांधी बिथांनि मुंखौ जों जेराव बुङो बिथांजों लोगोसे जवाहरलाल नेहरू सुभाष चंद्र बोस लक्ष्मीबाई रानी लक्ष्मीबाई बे रोखोमै सरदार पटेल वल्लभ भाई कनकलता कुशल कुमार आसामनि आरो भारतनि गासैबो जायफोर उदांस्रिनि थाखाय देहा मोदोम नांगोनानै भारतखौ ब्रिटिशनिफ्राय 200 बोसोर सासननिफ्राय रैखा खालामबाय। दिनै गोजोननाय मोन्दों दिनैनि बे जोंनि भारत उदांस्रि सानखौ बे जोंनि लालमाथि कंकन गामियाव फालिदों मोजाङैनो फालिदों जों गोजोननाय मोन्दों ओमफ्राय जोंनि UPPFनिफ्राय दिनै बेयाव फालिबाय जायफ्रा हादों फैदों जायफ्रा उसुबिदा बेफोर फैनो हायाखिसै होमबाबो जों जेखिनि खामानिखौ मावनांगौमोन बेखौ मावफुंनो हाबाय जोंनि गोसोआव गोजोननाय मोनबाय आरो बे रायजो राजाफोरखौ आंनि गोसोजों धन्यबाद होयो माने बिसोरो बिराद खस्थ' खालामनानै बे प्रग्रामखौ खालामनायनि थाखाय माने जोंनि गोसो सिंनिफ्राय बहुत रोजा रोजा साबायखर होयो आरो बुंब्ला जोंथ' आसामनि मोनसे खनानि जों बर' जाति जों भारत होननानै बुंब्ला जों भारतखौ जों आसा खालामदों इन्डियाया जाहाथे मोनसे समाव अल वर्ल्डखौ जोङो मोनसे बिथोन होनो हानाय मोनसे केपासिटि फैयो आरो बे केपासिटिया जानो थांगासिनो दङ दहाय जोंनि बिबुंथिगिरि बिथां नब बर'आ बुंदों जे जोङो मोनसे समाव इन्डियायाव थानानै इन्डियानि मानसि जानानै जोङो अल वर्ल्डखौ जोङो बिथोन खालामनो हानाय जोंहा मोनसे पावार फैगासिनो दं होननानै बिथाङा फोरमायदों आरो बे जानो थांगासिनो दङ नंमारगौ जोंनि इन्डियायाव गोबां इन्टेलेक्सुयेल दङ गोबां साइन्टिस्ट दङ गोबां गिदिर मानसि दङ आरो इन्डियानि बाहेरायाव जेसेबां कान्ट्रिफोर दङ बे कान्ट्रिफोराव गोबां टप लेभेलाव अफिसार्सफोर दङ बे अफिसार्सफोरा जोङो फोरमायहरदों जे नंगौ जोङो इन्डियानि बाहेरायाव दङब्लाबो जोङो इन्डियाखौ रिप्रेजेन्ट खालामदों बेयाव जों इन्डियानि खोथा बुङो बे हिसाबै जोङो सानो जोंनि इन्डियानि मानसिफोरा गोबां रायजोआवनो जोङो थाहैनो हाबाय गोबां देरहानो हाबाय नाथाय जोंनि बर' जाथियाबो इन्डियानि बाहेरायाव दङ बिथांमोनाबो जोंखौ साबायखर होदों रायज्लायहरदों बेबायदियैनो जोङो आसा खालामदों जे भारतआ मोनसे समाव अल वर्ल्डखौ बिथोन होनो हानाय केपासिटियाव फैनो थांगासिनो दङ गोजोन्थों जोङो दिनै इउनाइटेड बड' पिपल फेडारेसन UBPF नि बेनाराव हिस्ट्रिक मोनसे जों डे सान फालिनो ओंखारदोंमोन बे हिस्ट्रिक डेआनो जाबाय जोङो फाउन्डेसन डेनि बियो फार्स्ट जोंनि इउनाइटेड बड' पिपल फेडारेसननि इन्डिपेन्डेन्स डे सेलिब्रेसन नैबे 77 इन्डिपेन्डेन्स डे सेलिब्रेसनाव जोङो आलासि महरै जों लिंहरदोंमोन दिल्लीयाव थानाय जोंनि बर' मानसि बिथां बर' इन्टेलेक्सुयेल नब बर' आरो ST मर्चानि ट्रेजारार आरो जोंनि गाहाय लेङाइ आफादगिरि बाबुल चन्द्र बर' आरो जोंनि आफादगिरि डक्टर गाम्बारु मुसाहारि आरो बेजों लोगोसे बे ओनसोलनि जगत बसुमतारी बिथां आरो लोगोसे अशक ब्रह्म बिथांमोन बायदि मानसिफोरा दिनै बे मेलाव नुजाथिफैनो हादोंमोन आरो बिथांमोनखौ जोङो आलासि महरै लिंहरदोंमोन आरो बयबो बे गामिनि आरो जोंनि मिरुनि गासैबो सोद्रोमाफोरा दिनै जों बेयाव फार्स्ट इन्डिपेन्डेन्स डे सेलिब्रेसन खालामदों बे लालमाटियाव थानाय खंखुवा बाथौ थानसालि बर'नि मोनसे जायगा जाय जायगाया बर' बाथौ थानसालि जों गायसनजानाय बे जायगायावनो जोङो खुंफैदों बेवहाय जोङो साबायखर होनो सानदों बिथां बे गामिनि रायजो राजाफ्रा जोंखौ गोबां मदद होदों आरो लैहोर फोदों बिथांमोना जोंखौ बरायदों आरो इन्डिपेन्डेन्स डे सेलिब्रेसन खालामनायाव बिथांमोना जोबोद खहाय खालामदों। दिनै 15 आगष्ट 2023 मायथाइ आरो दिनै 77 बोसोर भारत उदांस्रि जानायनि सम आगान सुरबाय बेखौ नोजोर लाखिनानै जोंनि इउनाइटेड बड' पिपल फेडारेसननि जानानै सेथि एबा
गिबियावनो जोङो नैबे ओनसोलनि गुवाहाटीनि लालमाटि मा जायगामोन सांमागुलि गोजोनपुरि बाथौ मन्दिरनि बा बाथौ थानसालिनि लांगोनायाव जोङो फिरफिला हाबाफारिखौ बिरहोदों आरो बेखौ नोजोर लानानैनो आङो बुंनो सानो जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजा बर' दैदेनगिरि इन्टेलेक्सुवेल आरो समाज सिबियारि आइ आफा बिदा फंबाय बिथांमोननिसिम नैबे भारत उदांस्रि 15 आगष्टनि जानानै गाहाम हामलायथिखौ आं बावहरबाय बे आसा खालामो बयबो नैबे भारत उदांस्रिनि नैबे नोजोरजोंनो जोङो बर' गासैबो माहारिफ्रा खौसेथियै सान्थियै आरो जौगाथायै जाहाथे जोङो आवगायलांनो हायो बेखौ आं आसा खालामगोन आरो बे रोखोमैनो जोङो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा जयैनो खामानि मावगोन बेखौ आसा थिबाय आरो बेखौ नोजोर लाखिलांनानैबो जोंनि समाज सिबियारि इन्टेलेक्सुवेल गारजेनफोर फरायसाफोर आरो गासैबो समाज सिबियारि गामि बेंगिरि आरो धोरोम सिबियारि आइ आफा बिदा फंबायमोनहाबो खौसेयैनो जाहाथे ज' जानानै जोङो बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ जौगाथाय हाबाफारिखौ मावलाङो बिनि थाखाय आङो आसा खालामबाय आरो जोबथानायाव नैबे उदांस्रिनि जा 77 उदांस्रि भारत उदांस्रि जानायनि नोजोरखौ लानानै नोजोरजोंनो गासैबो रायजो राजाफ्रा फैगौ समफ्राव जोङो जयैनो ज' आवगायलांनानै जोङो जयैनो जौगाथायनि खामानिखौ मावलांनो हायो बेनि थाखाय आङो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय आरो खावलायनाय थाबाय गोजोन्थों।